गोबाव खालामनो सानाखै रायजो राजा नोंथांमोन। आंहाथ' फैनो गोनां नङामोन, मेन्डेलायासो फैनांगौमोन। खिन्थु मेन्डेलाना बाखला बारा मोजां नङा नालाय, दिनै मोनायाव सोरबा हिनजावखौ एदावफ्लांनानै लानानै मानसिया बुजानानै एसे दोलानानै दङ। ओंखायनो बिनि जायगाखौसो आं एसे आवग्रिफैनाय जाबाय। गोबाव खालामा, आं जेबो लेक्सार होआ, दोंसे मेथाइ रोजाबनानै बेखेवना होनो सानदों। हेलो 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 लो बोलाइदियो लो हेलो